Jirat. Dayo mga Aida. Dayo Sankandi Aida. Besimang penolongmon. Kaya जोङो जिनै खोन्दोआव रुजुथायनि सोमोन्दै मिथिनानै मोनबाय आरो बेखौ मा मायाव बाहायनांगौ बेखौ मिथिनो मोनबाय। नमस्कार सार बिदि लेखाया आंनाव खावसे आन्दो जादों नालाय आं बिदि खालामनांगौ गोनां जादों। kalau dia nak anda baru pun semua ada lah सार बियो आंखौ नाख्लायबोगासिनो। baru pun semua tolong जों दिनै नैजिस्नि खोन्दोआव नायगोन दाजाबनाय दानख'नाय गुथाल आरो सिगाव नोंसानियानो बिलाइ सिगाव अनुग्रह नोंसानिया apa अनुग्रह नोङो नोंसानिया आं नोंनाव माने आखायनो मोना नोंसोरो आं बुंनायखौ हासिगोनना बुङोबा होमबालाय नोंसानिया नोंसोरो गाबोन हानांसिगोन सिगां आरो हुदा नोंसानिया हाबफैनो हासिगौ नोंसानिखौ आङो बिराद अख्रा नुदों आरो नोंसोरो फोरोंगिरिनि बोसोन मास्टारनि बोसोन मानियै जादों साननैसोनि सिगांनिफ्रायनो आं नोंसानिखौ बिराद अख्रा मोनदों आरो नोंसानिया स्कुलावबो फैया माब्लाबा बुङो उदै सादों माब्लाबा बुङो लोमजादों होननानै थगायो बेफोर गावसिनि फोथाय खेबस गावसिनि जिखौनो फोथाय खेबस खालामनानै लानाय जायो बिदिब्ला बिदि आखलबा नोंसिनि साननायफ्रा फेलें जानो साक्सेस जानाय नङा नोंसोरो आं दिनै फोरोंनायखौ गाबोन हानांगौ जुदि गाबोन हाया बिनि पानिशमेन्टआ बेलेग जागोन दिनै एसेखौनो जाथ'बाय गथ'फोर थेंक इउ सार मा गोसारसै नामा नोंसोरथ' आंखौ हाथाराबो नङा मेला थिखानाय Handphone dulu coba di sini kan salah. गाबोन मास्टार गाबोन एरना खिथाबावोबा दिगदार दं सोरखौ जोंनिथिं थांब्ला बाथौजों गावनो हरगोन फरायसालिनि नैथि सान
लाबोदो बिदिब्ला दखाननि साहा लाबोदो 10 थाखानि sekolah mana nama? Tangan sekolah tangan kunci kerja. Oi, jam buka ni je. Sekolah mana ni? Master tu se buka le mana ya? Oi, kasih benda. Oi, se bidik pas ka. Udah pas ka sini. Saya orang dulu gagam sama lebai. Ini masalah mana? Sisa apa sih? हेलो फरायसालि एंगारनानै 20 बोसोरनि उनाव Holy power of holy. Good luck I do. Oh, it does. Kalau sudah ada nama aku. Di kaya kamu nalai. Nasa mo. Wah, gudan cepetan madam. Masa dulu. Sakit baik. Yo. Hati nak sebab sekolah nak mata tadi ni nak ada ngelas. Sakit dulu kami berjasa kaya. Nulai mata dulu go. Ikut dinosaur. Hat, dengan kerja nak bangun nak ngelas. Nanti. Nulai mata dulu go, bye. Anak dah terus. Hat, dengan beri jabat aku suruh jabat ni nak nanti. Sorry lah cuma tu. Oh, jangan dulu orang dalam. Betul aja mak. Bibur badi sak dia orang pun lahir dan semula. Musuh salah. Kalau dia buat di mana dah punya pilu saya pula. Sudah sekali agar boleh lambat. Nado guru gorong jempe aku. Guru dong master ni. Ibu sih guru nak fokus seolah dia benda. Dan lagi nasi ni jemur badi sana hasi kumot. Minat pulai min kutaya. Dalam ada kalau mau dok. Cuci kunci lu sini mah. Apa nak? Biar kunci apa nak? Nah, sekarang kita cukup ada apa nak buat dan kita balik lambat. Sekolah kan, mari kan. Bukan kan, satu. Ada tu main pakai saya. Ada kerja saya apa? Aku dah berhenti.
Tuh bidiब्ला नायबानो फरवार्ड जोंनि सुंद' जिथु जोंहा दिन्थिफुंनायमोन ड्रामा बे ड्रामाया जोंहा एसेखिनियावनो बुंबाय गोजोन्थों गोबारै आखाइ खबनानै होजोबो गोसोखां